औ बे दिनैनि साना जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो मोनसे गोसोखांथाव सान। दिनै 36थि जोंनि मुंख्लं सान दिनै जों फालिदों। दिनै जोंनि फार्स्ट मार्टियार्स जोंनि फार्स्ट मुंख्लं सुजित नार्जारि बिथाङा दिनैनि दिनावनो 12 जुनाव बिथाङा मुंख्लं जादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनाया बिथांनो गिबि मुंख्लं। दा बाथ्रा जादों मा जोङो हारि हिसाबै माहारि हिसाबै जोङो जोंनि जे जायफ्रानोखि सेक्रिफाइस होदों सुप्रिम सेक्रिफाइस होदों बे सुप्रिम सेक्रिफाइस होग्राफोरखौ बर'नि थाखाय हारिनि थाखाय हारि जौगानायनि हारि रैखाथिनि जाय बिथांमोना गावनि बे ओरैबायदि मोनसे भेलुएबल जे लाइफ बे लाइफखौ सेक्रिफाइस होदों बिथांमोनखौ जों फुजिनांगौ सिबिनांगौ। जा जोहोलाव सिबिबासो जोहोलावबो उजियो नङा होमबा? जोहोलाव सिबियाबा जोहोलाव उजिया। दा ओंखायनो जोंनि जेनेरेसनफोरखौ जोंहा दा फोरोंनांगौ दङ, जोंनि उन जोलै हान्जाखौ जोंहा फोरोंनांगौ दङ, जोंहा मिथिहोनांगौ दङ जे जोङो मानि थाखाय जों सेक्रिफाइस होदों। जोंनि जे जोहोलावजोफ्रा जोंहा इसेबां बिहोमा होलांबाय बिफाव होलांबाय बिथांमोननि जे माने सेक्रिफाइस बे सेक्रिफाइसखौ जोंहा दा गोबां जोंनि उन जोलै हान्जाया बाराद्राय मोनथिया, बेनि गोनांथिखौ बाराद्राय मोनथिया। दा बिथांमोनखौ जोङो बुजिहोनांगौ मिथिहोनांगौ जे बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसआ जाहाथे ओरैनो थांगारा नङा होमबा? दा बिथांमोनखौ जों फुजिबाय थानांगौ, बिथांमोनखौ जों सिबिबाय थानांगोन। बिसोर जाहैबाय जोंनि सर्स अफ इन्सपिरेसन। बिथांमोननि जेखिनि माने माबा होलांनाय बिहोमा होलांनाय आरो बिथांमोननि जिखिनि बिफाव बेखौ जों दिनै जोंनि हारि हिसाबैनो माहारि हिसाबैनो जोङो फोथांनानै दोनबाय थानांगोन, बिथांमोनखौ फुजिबाय थानांगोन जाहाथे इयुनाव जोंनि जिखिनि सिमां बे सिमाङा जाफुङागौ माने बिथांमोनहा जाहाथे जोंनि मोनसे सर्स जानानै थाबाय थायो आरोखि, जोंनि थुलुंगानि मोनसे सर्स जानानै थाबाय थायो, जोंनि जौगाखांनायनि मोनसे सर्स जानानै थाबाय थायो। बिनि थाखायनो जों दिनै आङो सानफ्रोमबो जोंनि उन जोलै हान्जाफोरखौ सानफ्रोमबो जोंनि जेनेरेसनफोरखौ फैबाय थानाय जेनेरेसनफोरखौ आं बुंनो लुगैदों जाहाथे बिथांमोनहा जोहोलाव सिबिनायखौ जाहाथे बावनो नाङा, बिथांमोननि फुटस्टेपखौ जाहाथे बावनो नाङा। बुंबाय दिनैनि दिनाव गोबां सेक्रिफाइस होलांबाय बर' जोहोलावजोफोरा दिनैसिम गोबां जोंनि लुबैनाय मोनबावनांगौ दं। रायजो राजाफोरखौ ज' जानो मा मेसेज हरनो सानो? रायजो राजाखौ आं होनगोन जे जोंहा इउनिटिखौ जेब्लाबो जों गारनो नाङा। पलिटिकेल पार्टि फैयो थाङो नङा होमबा? जाथियाव जोङो गोबां जोंना आपहेबल फैयो, एखमबा गोजौआव थाङो एखमबा गाहायाव फैयो, खिन्थु जों होनगोन खौसेथियानो जोंनि थाखाय मोनसे मोन्थोर जानांगौ। खौसेथि नङाबा नोङो हारिखौ जाथिखौ जोङो रैखाथि होनोबो हानाय नङा, फुवारनोबो हानाय नङा, फेहेरनोबो हानाय नङा। जिखिनि समस्या फैयागानो, जिखिनि प्रब्लेम फैया मानो, जिखिनि इसुस फैया मानो, जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनफा मोनफा लामा दिहुननांगौ आरो खौसेथिजों जोङो थांनांगौ। होमबासो जोङो जोंनि जिखिनि उद्देश्य, जोंनि जिखिनि फिउचार प्रसपेक्ट माने जौगानायनि नङा होमबा, थांनानै थानायनि बे गासिबो माने पसिबिलिटिया जोंनि खौसेथिजोंसो जागोन आरो जोंनि अनलायनाय आरो मोजां मोनलायनायजोंसो जागोन। आं बेखौनो लुगैयो आरोखि दा। दिनैसिम गोबां मोननांगौ लुबैनाय बर'फोरनि लुबैनाय दिनैसिम मोनाखै, जाफुंबाय थालांगोन नङा होमबा? दिनै जों जेनेबा जोङो माबा लुगैदों दा सेपारेट स्टेट लुगैदों नङा होमबा? बे जोंनिनो मोनसे साफ्रोमबो बर' हारिनि मोनसे सिमांखा। बेखौ जोङो सानसेब्लाबो जोङो लाबोनांगोन आरो सानसेब्लाबो जुदि लाबोनांगोनबा जेनेबा ममेन्टामखौ जोङो दोनबाय थानांगोन नङा होमबा? दिनै मोनसे लाथ'लायबाय, मोनसे समाव BSc मोनदोंमोन, मोनसे समाव जोङो माबा मोनलायबाय नङा होमबा? जोंना मा होनो BTC मोनलायबाय, बिनि उनाव जों दा BTR मोनलायबाय। स्टेप बाय स्टेप जों थांबाय थानांगोन नङा होमबा? थांनानै जोङो जोंनि माने जिखिनि सिमां बेखौ जों जाफुंहोनांगोन आरोखि नङा होमबा? औ बे